गिबियाव जों दिनैनि नैबे दिनखौ जोङो आफा इसोरखौ जोङो साबायखर जों बावहोग्रोदो। बिराद मोजां दिनै बोथोर मोनसे होबाय। जों गिबाय थादोंमोन जे फुंनि समाव अखा हाबाय थानायखाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव लोगोसे जोंनि नैबे ओनसोलनि जा मानगोनां इएम बड'लेण्डनि रनजित बसुमतारी सारनि लिडारशिपआव जोङो नैबे निसिमा ब्लकआव खयला मयलानि नैबे मार्केट सेटआव जोङो मोनसे गोदोरथार जोङो हाबाफारि जोङो लादों। बे हाबाफारिनि मुङानो जाबाय जायफोर जोंनि सुबुंफ्रा सोरबा मेगनजों मोजां नुवा, मेगन दङब्लाबो खोमा दङ, खोमादों मोजां खोनाया, आथिं दङ, आखाइ दङ, नाथाय बे आथिं आखाइया मोजां सोलिया, जायफोरखौ जोङो इंराजियाव बुङो पार्सन उइथ डिसेबिलिटी, बर'फोराव जोङो बेखौ बुङो लेंग्रा लेंग्रि खाना खुना बेंग्रा बेंग्रि होननानै बिथांमोननो जोङो दिनै मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायावनो आरो मानगोनां रनजित बसुमतारी इएम जोंनि बड'लेण्डनि सारमोननि खावलायनायाव जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो नैबे जायगायाव जों लाफैदों। बेखायनो आङो हामबाय होननानै बुंदों जोंनि गोजौनि इसोरखौ जे बिथांमोना जोङो दिनै मोजां बोथोर मोनसे हरबाय। जोङो बिथांमोननि बोर आरो आशीर्बादावनो जोङो दिनै गासै जौसेनिबो बारा, मानो होनब्ला जोङो बे खामानिखौ जों मावबाय थादों। बे प्रजेक्टआव जोङो जिहेतु दङ नालाय 100निबो जोङो बारानो जोङो दिनै गोबां नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होमबा, खोमा खोनायनो जोङो हियारिं एड्स जोङो होदो। जायफोरा मेगन नुथारा व्हाइट केन होननानै जोङो बुङो बेखौ टेकनिकेलि व्हील चेयार दङ, बेयाव मोननै रोखोमनि दङ, पेराप्लेजिक ओमफ्राय माखासे क्वाड्रिप्लेजिक, बेफोरबायदि व्हील चेयारखौबो जोङो दिनै होदों। आरो दा चिरां जिल्लानि बायदि बायदि ओनसोलनि बायदि बायदि खना खनलानि गासैबो जायफोरा माने डिजार्भिं सार्भिस इउजार होननानै जोङो बुङो बिथांमोनखौ जोङो नैबे जों जायगायाव लाबोनानै दिनैनि नैबे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हानायाव जों जोबोर गोजोननाय जोङो मोनदों। आरो लोगोसे बे हाबाफारियाव जोङो बारा गोलावै आं बुंनो सानला, मानाव गेदेर रनजित बसुमतारी सार आरो मानाव गेदेर जोंनि बड'लेण्डनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' सारखौनो जोङो नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि सापर्टखौ मोननायनि थाखाय जोङो रायजो राजानि जानानै जोङो साबायखर जोङो बावहरो। गोजोन्थों।